खुलुमखा तेलामरा आमसा निजा तलुकरंगनो आं फाइटंगो 21 डिसेम्बर ट्रेन बिसिताल पालायना बागै तेलामरा मानिक हाथिवा गेनर जतन फाइदि जों जतन पाल बाक्सा ट्रेन बिसिताल लामसंलायनाय दंथकलायनाय जतन खुलुमखा हामबाय हेलो बायरो आं नन खाजुक मानिक देबमा नर जतन आनि खुलुम याफरो ताइ तंथमा याफरो फाइनाय 21 डिसेम्बर आं नौनि आमचाय तेलमरानि मानिक बाजार फाइदंगो तिरिंग सेलिब्रेशन खाइने बागै नरबाय बाक्सा ओ तिरिंग सेलिब्रेशन न संचनाय एबाके लवाजिनर गंखा 29 कृष्णपुर तिरिंग सेलिब्रेशन कमिटी तो जत्तो अर्गानाइजर न आनो रिंगा बागै बेले बेले खना हामबाय ताइ आनि खाने हामसाक माया फरो फाइदे हाइके फाइदे बायरक जों आदिनो मालालायनाय ताइ तिरिंग सेलिब्रेशन पालायलायनाय खुलुमका आं स्वर्गश्री देबबर्मा आं फाइतंगो नरक जतबो बाक्सा चिनि त्रिंग बिसिकतालनो लामसकना बागै थाइ मानिक हाते कृष्णपुर ताइ नरक जतनो कबब मुंगनारुको फाइदि जतनो पाल बाक्सा के चिनि त्रिंग बिसिकतालनो जों याचक लायानो जतनो बेलाके हामबाय खुलुमका रांचाकनि ताखुतै बुकुकसं तेलामुरा कृष्णपुर आमसाइनि जत्तो लुकुरकनो तागलाय बिसिकताल ट्रिंगनो लामसंनानि बागै मानिक हातिओ कासा अतरमा तंथथक नायथथक खखम ददमखे ट्रिंग बिसिकतालनो लामसंनानि थांलायै दङ अ जागावो त्रिपुरा हास्तेनि बेलायखेनो मुंगोनां खरां मिउजिकेल बेन्ड नि रसामुं ग्रों रक हाय मानजाक फायनाय गदाल फायनाय बेलायखेनो तंथगलायनाय अ पान्दावो सानजानि सिमिनो नरक हाय मानजाक फायबायदि रांचानि ताखुतै बुकुकसं सिनि थिनांनि कक सिनि लाइबुमानि कक जों सालायानो जाब्लायानो दंथलायानो ताइ अथिनांनि लाइबुमानि कक नसों सातबायथांगो सिलायानो रांचानि ताखुतै बुकुकसं फायबायदि जतनो खरां मिउजिकेल बेन्ड बाय गदाल फायदि नायसायदि दंथबायदि ताइ लाइबुमा सि हामबाय खुलुमो जतनि खाजने ताखुकते बुकुक संनो बस्कांनि 21 डिसेम्बर नि हरो जों पालायना थाङि दङ चिनि ट्रिंग बा तिप्रा एरा बिसिकताल लामसंगा पान्दा हंगाय आथायंखा 29 कृष्णपुरनि मानि खाति थायो हंगाय आं बिपाशारियां फाइ दङ नंग बाक्सा ओ पान्दावो मानजागना बागै खरां मिउजिकेल बेन्ड बाय गदालै हामबाय जतरनु एडभान्स हैप्पी ट्रिंग तापनि खाचुकसं आं उषा ताक्लायनि त्रिंग बिसिकताल पालायनायनि बागै नरबाय गदालनि बागै फाइ दङ कृष्णपुर मानिक हाति तेलियामरावो नरजतरनु कयो फाइदि आजागावो जों जतनो खा गदालै त्रिंग बिसिकताल चिनि हास्तेनि लुकरकनो जतनो एडभान्स हैप्पी ट्रिंग दिनै जों 29 कृष्णपुर ट्रिंग सेलिब्रेशन कमिटिनि बखातै जोंरो मानिक हातिगो जों ताबो जुगालै दङ पान्दा कतर खायगानि बाङै गाहायनि बाङै हास्तिनि लुकरकनो जतनो आं कयो दिनै सिनि ओ ट्रिंग पान्दागो जतनो फाय मानजाक फायना बागै आं जतनो कबगो गे दिनै ओ सिनि ओ ट्रिंगनि पान्दागो हास्तिनि सिनि तिप्रासा हामख्राय मन्त्री सिनि सार बिकास देबबर्मानि साइटक मुंबायनो ओ सामुं सलायगै दं ताबो गेबो फायनाय ओ पान्दागो गे जों इनभाइट खालामना खायजाक दङ एमएलए एमडीसी ईएम आबो हायरक खालामना जों इनभाइट खायजाक दङ बरगो फायनाय गे जों सिनरो ट्रिंगो ताइबो नायथ थक ताइबो तंथ थक खायगानि बाङै त्रिपुरा हास्तेनि रसामुं मोसामुं आबो हायरक जों इनभाइट खायखा गे सिनरो फायनाय सिनि त्रिपुरा हास्तेनि रसामुं बा कायसा बदल न जों बरनो जों रिंखा खरां मिउजिकेल बेंक और दंगो बरन गोनां गौतम देबबर्मा ते उषा देबबर्मा ते मानिक देबबर्मा रुमि मुरा सिंह बिपासारियां आबो हायरक पांमा बरनि टीम पांमा दंगो आबो बरक जतनो फायनाय गाहायनि बाङै दिनैनि ओ जे 21 डिसेम्बर नि जे ओ ट्रिंगो जतनो ओ मानिक हातिगो फायगै जतनो जोंनाय पालबाक्सा तंथगलायगै जों जाति सकलायगै सिनि ट्रिंग बिसिकतालनो लामजाक सकलायगानि बाङै जों टेयार लायनाय जत खाबाक्सा याप्रि बाक्सा खायगै जों हामजाक लायनायनि बिसिंतै जों ट्रिंग बिसिकतालनो यासाक सकलायगानि बाङै
jotono phaibedi hwnai ang kobongni aro nongni samung butang rok busujarte tapsujarte agoi tonga je bisikata lamsongnan bagai 1435 tring bisak ketalno lamsongnan bagai sini samung to tabok cholegei tongo जों मोटामोटी 50% नि साकागोनो आगोगै दंगो गेट होइते जों ताबो स्टेट दक चलेगै दंगो जे जों को आं ताबो सामुङै दंगो जे जों आं आसा खालायो बुसकांनि सालनि बिसिङावनो सिनि मोटामोटी कमप्लिट नाय सामुं अब हायखे खायगानि बाङै जों सिनि सामुं साइथगै दंगो आरो बिसिङाव जों जतनो जों दायित्व रजाक सिनि कमिटिनि बिसिङाव दायित्व रजाक दंगो जे दायित्व माननाय र आबो जानि सामुंनो साखारैनो गोबांमा आमसाइ दङ जे बिसिकतालनो टिप्रासार मेक्सिमाम लामसनान बागै ताबो सामुबुतां रखलाय दङ नंनो अबले कि स्टार्ट लेभेल दे खलायजाकनाय ना बमाय सिनेमा ट्रिं हिंखे साब डिभिजन लेभेल नाय साब डिभिजन लेभेल फानो जों स्टेट लेभेल फाइन हुमानो आरो जागो जों प्राय हासिनि जत लुकुरक अ जागो फायगानि बाङै गोबांमा जोंनो साहय दङ फायगानि बाङै तै जों जतनो आवाय खायै दङ जे जों तैबो बुसकामि सालो जों तैबो आवाय खायगानि बाङै जों रेडिं लायजाक जे सिनि प्रग्राम कटर नंनाय गाहाम नंनाय जे अरो जागो उत्रिंगो सुदु रसामुं मुसामुं उ सिमिया जों गोबांमा जों मेला हाबो खायनाय अ जागो टिप्रा सानि सामुं रक बा कामुं रक आबो हायरक जों खायरनाय बा फालनाय आबो हायके जों रेडिं नै दं सालबसुरामै ननि अ टेट बाकबा ओ जे बिसिकतालनो नरक लामसलायनि जोंखे तो जों ताबकनि जे जों वान समानि के सालनि जुरा रमै खायनि वान सलाय माने हायफानो जों वान सलायखा अ सराय रक फरायनाय रक दंगबा पद्रि पट दंग के आबा हायरक फरायगान डिस्टार्ब नाय के हायनबाङै जों 21 डिसेम्बर नों जों सारि फांनिसिम जों जेंनासिनि प्रग्राम पान्दा के जों अब हायखनो जों पायरनाय बाहायता गेनर और बानिया खाने रनो खतल एबा दुगान पाटक ताङै रिजनाय नि ताङै रनाय और जों जारा बानिया खानाय रनो जों जतनो जों सल ताङै रनाय के जारा बानिया खायगानि मुसुकनाय रक जतनो खायफिमानो और कोनो बादा करै जे मुसुकनाय रक जवाजगनि सिनि कमिटि बाय जों बरंनो सुजुरनाय ते जागारनाय बहायता ब सब डिविजन कलेनानै बा म तेलेमरा सब डिविजन कामी थाई के कामी हिके म मानिक देबरमा एडिसी विलेज हिके और मानिक बाजार गानानो गेरो गोबां पारा गाना हिरि पारा दङ देवेन्द्र चौधरी पारा दङ दै थम्पै गामि दङ अमायके गोबां आरो जागो गुरुसरन पारा दङ यां शर्मा केम्प अमायके दङ म कायसा मिडल जागा गै यां मिनि मंगिया गामि होइते यां अमपि तुइदु अब जतनो अरो कचार हाइनि दंखा यां हद्राय दुसकी जतनो फाइमान अरो बहायका तापर नर जे फिल्ड भिजिट खाइमान को साब साब फाइमान जाफैका अरो जागो दंसिनि अरो ट्रिं कमिटिनि बर रक दङ Boronggang Swistra Mohon Jamatia yang Boronggang Songkor Deborma sini Tring Convener sini Boronggang Watrai Molsom bongke kaisa samdi ni bangi bo baire bo thangi baire bolte yang kaisa office thangi ma tongkha bo tini sare ni bisingono bo tebaisa oro phai manjak phai bo